जोंनि बर' गथ'फोर 16 बोसोर बा 17 बोसोर, नोंसोर मा मोनदों? बाइक साब्रांनानै, जौ सिगारेट सोबग्रुंनानै लाजिनो रोङा नामा नोंसोर? बिमा बिफाया मैगं बेफारि जादों, सोरबाबा बन फानदों, सोरबाबा दाउ दानदों, सोरबा अमा दानदों। बिमा बिफानिफ्राय नोंसोर देख्ल' देख्ल' जौ लोंदों, सिगारेट सोबदों। मोजां गियान होनानै फराय, मोजां इडुकेसन ला, मोजां इन्टेलिजेन्ट जा, मोजां गियान सोलों, डिसिप्लिन थानो सोलों। नोंसोर मायाव गोजावदों? जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय, बिमा बिफानाव 200 300 बिनानै सोरबा बाइक साब्रांनाय। गावखौनो गाव लाजिनो सोलों, मिथिबाय? फरायनायजों लोगोसे मोजां एक्सारसाइस खालाम, देहाखौ मजबुत खालाम हो। बार बार बुजायनांदों नोंसोरखौ आं। देहाखौ मोजां मजबुत खालाम, माइन्ड सेट लाखि, डिसिप्लिन, फरायनायाव मोजां जानांगौ, 100% लाखिनांगौ। What? What? Come on, what? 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 Push! Push! What? Push! आरो मोनसे खोथा दं। जोंनि बे क'क्राझाराव मेडिकेल कलेजाव बेसेबां गुबुन जाथिफोर दं, एमबिबिएस, एमडि फरायनाय। बर'फ्रा गैया। बर'फ्रा सुइपार खामानि माव, सिला सिब। जोंनि जायगायावनो जुदि एमडि जानो रोङा, डक्टर जानो रोङा, इन्जिनियार जानो रोङा, मोजां मोजां लोंनाय जानायाव बिजि जोब। नोंसोरो सोलायदो 2026निफ्राय। बार बार बुंगासिनो आं नोंसोरखौ। नैबे बड'लेण्डआ बुंदों, नोंसोरखौ बुजायदों आरो बुजायलांबाय थागोन।